दा आथिखालनि एबसुनि प्रेसिडेन्ट प्रमद बर' जों साफ्रोमबो बिथांखौ फोथायनो नांगोन आरो साफ्रोमबो जों बिथांनि खोथाखौ जों मानिनो नांगोन आरो आथिखालनि लाइमोनफोरखौ बिथाङा फोथायनाय दङ ओंखायनो जोङो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि उनाव जे प्रमद बर' दा आथिखालनि एबसुनि प्रेसिडेन्ट बिथांनि खोथाफोरखौ जों मानिनो नांगोन दा दिनैनि बे हाबाफारियाव एबसुनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि आदाखौ लेंदोंमोन मैया लरेन्स आदाजों आंजोंनो गुवाहाटियाव दंहैयोमोन सानैजों जोङो बिराद मा होनो मिटिं खालामबाय गुबुन गुबुन संगठनफोरजों सावरायदों गुवाहाटियाव बिराद हर जाबाय बिथाङा रङियाव थाबोनो नांबाय आफादगिरियाबो मैया बेनिफ्राय हराव रङिया थांदों आं हरनि ट्रेनजों फैदों हरनि ट्रेनजों फैनानै बे युथ लाइमोनफोरखौ सावरायनो थाखाय लरेन्स दे आंखौ थिनहरदों ओंखायनो हरनि ट्रेनजों फैनानै दिनै नोंसोरजों सावरायनो मोननानै बे हाबाफारियाव नोंसोरखौ मोखां नुलायबाय नोंसोरजों सावरायनो मोनबाय जोबोद गोजोननाय थाबाय दा ओंखायनो जों खामानिखौ बोरै मावगोन दा बेखौसो जों मावनो नांगोन जोंनाव दायित्व लालायलायनांगोन साफ्रोमबो बर' मानसिफोरखौ जोङो बुजायनाय साफ्रोमबो बर' मानसिफोरखौ रैखाथि होनाय दायित्वआ जोंनि मिथिबायना बे बुहुमाव बे बुहुमनि साफ्रोमबो बर' मानसिफोरखौ नेनाय दायित्वआ जोंनि मिथिबायना नेपाल देशआव 5000 बर'फोर दङ नाथाय नेपाल देशआव 5000 बर'नि गेजेराव सासे बर' आइजो दहायसो सासे बर' आइजोआ लेक्सार होलांबाय जोंहा नेपालाव सासे बर' आइजोआ एमपि जानानै दं मिथिबायना आसरित बाथ्रा जेरावनाखि सुबुं अनजिमाया 5000ल' आरो नेपालनि मानसिफोरखौ मेसे होनो मिथिबायना नेपालाव जोंहा सासे एमपि दङ आवगायनि एमपि गोदोबो एमपि दंमोन गोदोनि एमपिआ नमिनेटेड दाना इलेक्टेड मिथिबायना नेपालनि मानसिफोरजों जुजिनानै नेपालनि मानसिफोरजों थानानै नेपालनि बे 5000 बर'नि आइडेन्टिटिखौ फोथांनानै दोननो थाखाय 5000 बर' मानसिफोरनि हारिमुखौ फोथांनानै दोननो थाखाय आरो भारत देशआव रायजो जानाय सा सानजायाव रायजो जानाय जाय थागिबि बर'फोरजों बिथांमोना लिंक लाखिनानै दा नेपालाव सासे एमपि दं जों बिथांमोनखौ बाख्नायनो नांगोन बै 5000 बर'फोरनिफ्राय जों सोलोंनो नांगोन नेपालनिखौ माबायदि 5000नि गेजेराव सासे एमपि देरहालांखो मिथिबायना दा जोंहा बेसेबां दङ आसामाव जोङो मानसि हिसाबै जोंहा 25 लाख दङ आसामावनो 25 लाख जि हाखौ जों बड'लेण्ड बिदों क'क्राझारनिफ्राय धेमाजिसिम संकसनिफ्राय सदियासिम बेयाव जोंहा 15 लाख बर'फोर दं मिथिबायना आरो आसामनि बायरायाव जोंहा 10 लाख दङ बै बर'फोरखौ बेंनाय दायित्वआ आथिखालनि लाइमोनफोरनि मिथिबायना आरो साफ्रोमबो जाय जाय कलेजाव फरायनाय आरो साफ्रोमबो बर' फिसायानो दुलाराय बर' फरायसा आफादनि मेम्बार दुलाराय बर' फरायसा आफादनि मा होनो बिथांमोना बर' हारिनि सम्पति मिथिबायना जों साफ्रोमबो सोरबा जोंहा 25 जनल' जोंहा माने एक्जिकिउटिभ मेम्बार दं दा पाटगाव दख'रायाव जोंहा 25 जनल' एक्जिकिउटिभ मेम्बार दं इउनिटफोर दं नङा बे पाटगावनि सिङाव थानाय जाय जाय कलेजाव फरायनाय जाय जाय इउनिभारसिटियाव फरायनाय जाय जाय स्कुल फरायनाय नोंथांमोना जेला मुं थिसनहैदों स्कुलाव फरायसालियाव बै समनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मेम्बार मिथिबायना जोंनि मावथि मिथिबायना ओंखायनो बिबानाव थायोब्लाबो बिबानाव गैयाब्लाबो जों साफ्रोमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि मेम्बार बेखौ जों साननानै लानो नांगोन आरो साफ्रोमबो बर' लाइमोनफ्रा साफ्रोमबो बर' मा होनो फरायसाफ्रा जों जाबाय बर' जाथिनि दाहोना एक नाम्बार मिथिबायना बर' जाथिनि अबे अलखदखौ बर'नि अबे खना हाखौ सेदों बर'नि अबे स्कुलखौ बुथारनो नागिरदों सोर बर' मानसिखौ अयनाय खालामदों सोर बर' मानसिखौ थगायजादों इयुनाव जों बोरै जानांगौ बेखौ नोजोर होजोबनाया साफ्रोमबो बर' फरायसाफोरनि दायित्व आरो साफ्रोमबो बर' फिसाफोरनि बे रिसपन्सिबिलिटि बेखौ जों मानिना लानांगोन ओंखायनो बे मुलुगनि बे बुहुमनि बे 30 लाख बर' मानसिफोरखौ नायनाय दायित्वआ साफ्रोमबो बर' फिसाफोरनि दङ मिथिबायना दा ओंखायनो बे हारिखौ जों बोरै लांगोन बेखौ जोङो भिजनखौ क्लियार खालामनो नांगोन जों जाबाय रिभलिउसनारिसो मिथिबायना लाइमोनफोरासो जेलानाखि महात्मा गान्धीया संग्राम खालामदोंमोन बे सासे फरायसासोमोन जेलानाखि सुभाष चन्द्र बसआ मिथिबायना सुभाष चन्द्र बसआ इन्डियान सिभिल सार्भिसखौ बिथाङा इंलेन्डआव थांना परीक्षा हैनानै जेलानाखि बिथाङा संग्राम आब्राम्भ खालामदोंमोन बे सासे फरायसासो मिथिबायना रासियाखौ बयनिबो डेन्जारेस मानसिफोरनिफ्राय उद्धार खालामनाय फ्रिडम फाइटार ब्लेडिमिर लेनिनाबो बिथाङा सासे फरायसासोमोन चाइनाखौ हाजो हायगं दैबाना संग्राम खालामनानै रिभलिउसन खालामनानै साफ्रोमबो दुखियाफोरनो न्याय होग्रा साफ्रोमबो फरायसाफोरखौ लेखा गोरों खालामनाय दिनैनि चाइनाखौ दालांनाय माव जेदुंआबो जेला संग्राम खालामदोंमोन सासे फरायसासोमोन मिथिबायना जेलानाखि बर' हारिनि बिफायाबो संग्राम खालामदोंमन गुवाहाटी इउनिभारसिटिनिफ्राय फरायना फैनानै बेबो सासे फरायसासोमोन मुलुगखौ जायनो सोलायनाय लाबोदों मिथिबायना किउबायाव जेला संग्राम खालामदोंमोन फिडेल केस्ट्र रयेल केस्ट्र ची गुभारा बिथांमोनाबो साफा साफा फरायसा गोजासोमोन मिथिबायना मुलुगाव जायनो मोजां खामानि मावदों जाय दिनै अख्राङाव थांदों
जाय दिनै हाथरखियाव थांदों, जायनो दिनै गारि बानायदों, जायनो मटर बानायदों, जायनो कारेन्ट बानायदों, जायनो पलिटिक्स खालामदों, साफ्रोमबो जों फरायसा गोजासोमोन। मिथिबायना? फरायसा समनिफ्रायनो आराम्भ खालामनाय आरो हादोरखौ सोलायदों। महात्मा गान्धी, जवाहरलाल नेहरू, बै समनि ईश्वर चन्द्र विद्यासागर, मिथिबायना? बिथांमोना सब फरायसासोमोन संग्राम खालामनानै आरो फरायसाफोरानो संग्राम खालामनानै लाबोदों। ओंखायनो मुलुगनि जायबो सोलायनायखौ लाबोदों, जायबो सानजेनदों, जायबो खामानि मावदों, प्रेक्टिकेलाव बिथांमोना फरायसासो। मिथिबायना? ओंखायनो दिनै जोंनि फरायसाफ्रा, जोंनि लाइमोनफ्रा जि खामानि मावगोन बेनो जारिमिन जागोन। जों मोजांखौ लुबैयोना गाज्रिखौ लुबैयो, बे जोंनि लाइमोनफोरनाव बे जाबाय जोंनि बिबान। ओंखायनो जों बोरै मावगोन? ओंखायनो जों साफ्रोमबो बर' फरायसाफ्रा जों बाख्नायजानाय खामानि मावनांगोन। मिथिबायना? दिनै मिज'रामाव दहाय आब' सासेया बुंलांदों, मिथिबायना? मिज'रामाव बिराद मोजां। मिथिबायना? मिज'रामनि मानसिफ्रा मिज'राम जायगायाव सोरबा थांनानै जुदि दखान होयोब्ला नोंखौ होनोसो फैयो, फै दखान हो होननानै, आं न' बानायना होगोन, जास्ट आंनो भाराल' हरबाय था होननानै। नाथाय मिज'राम मानसिफ्रा बे दखानखौ फोथैजोबो, बुनानै फोथैया, होखारहरा बिथांमोना। मिथिबायना? मिजु मानसिफ्रा गावसिनि सामानखौ गावसिनावल' बायो। मिथिबायना? गावसिनि मानसि नुयोब्लाल' गावसोरल' बायो। मिथिबायना? ओरैबायदि जातिय सेन्टिमेन्ट दं मिज'रामफ्रा। मिथिबायना? ओंखायनो बै बर'फ्राबो गावनि हारिखौ अननाय, गावनि रावखौ अननाय, गावनि मानसिखौ अननाय, गावनि हाखौ अननाय, गावनि दंफां लाइफांखौ अननाया साफ्रोमबो बर'नाव थानांगोन। मिथिबायना? जाहाथे एग्जाम्पल जानो हायो जों। मिथिबायना? नाहर बर'फोरखौ मासि मोजां बिसोर होननानै। गुबुन जातिफोरजों थायो, बर'नि जायगायाव सानजानिफ्राय, सोनाबनिफ्राय, खोलानिफ्राय जिखुनु जाया मानसिया हाबनो हायो। नागालेण्डआव बेबायदि हाबनो हाया। नागालेण्डआव